हेलौ लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल आर्मी लवर्स फट' यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय जाबाय दे लोगोफोर। नैबे भिडिअ'आनो जादों आं ट्रेननिफ्राय ओंखारनानै निउ दिल्लीनिफ्राय अल्ड दिल्लीसिम थांनाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नै बिथांमोनहा बहाबा थांनो नागिरदों, बेबायदिनो थफ्ला थफ्लि लानानै थांनांगौ जायो दे। थफ्ला मोननै गाहाम थिखोनो हाया लेर लेर जालायनाय थिखोनाङो। आंनाथ' बिसोरनिफ्राय बांसिन जाबावसो लोगोफोर बहाबा थांनांगौबा। नायलांदो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम, आरो नोंथाङा चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। जय बर' हारिनि जय हिन्द। ओमफ्राय लोगोफोरनो निउ दिल्लीनिफ्राय अल्ड दिल्लीसिम अट' गाखोनानै थांनोसै लोगोफोर। ट्रेनबो दंमोन, नेनो बाबाय आं, अट'जों थांनोसै। ओमफ्राय नै लोगोफोर, बेनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगोनो सासे सारदारजि लोगो मोनो, अट' ड्राइभार। बिथाङा ब्रा ब्रा लिंबाय थानायलाय बेनाव गाखोनानै अल्ड दिल्लीसिम थांनायसै लोगोफोर। नै नायदो बिथांखौ। ओमफ्राय नैबे लोगोफोर, आरो गेटनि दे बे निउ दिल्ली गेटनि लोगोफोर। पहली सवारी में मस्त करो। आपने सुबह पता हम देखे जाना, हमने कहाँ जाना।